बेखौ मिथिदों आङो जोबोद दुखुनांथाव बेयो जाथाय बेल' नङा आरोबाव गोबां जाथायफोर जोंनि ओनसोलाव फिसा फिसौ जाथाय जाबाय थादों दा बेवहाय जाय दुथां जोंनि ओनसोलनि माखासे लाइमोनफोर बबे हारिनि बबे मा बेखौ जों मिथिथ'वाखै नाथाय जायफोर दुथांफ्रा बेफोर हाबायाव आखाइ होदों बिथांमोनखौ आङो बेबायदिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों आरो समाजखौ बेबायदि डिस्टार्ब खालामनानै जेबो लाब मोननाय नङा आरो दानि समाव बेबायदि सिखाव दाखायत खालामनाया जोबोद लासिं सिंनि बाथ्रा दा बेबायदि खामानिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो पुलिसखौ इतिमध्य इन्सट्राक्सन होनाय जादों अर्डार होनाय जादों जे स्ट्रं एक्सन लानो थाखाय दा बेनिखायनो पुलिसाबो बिथांमोनखौ नागिरखागोन आरो सोरबाफोर बेबायदि दानि समाव जे जेराव नोङो खामानि मावनानै जानांगो गोबां केरियार मोजां दानांगो बे समाव जायफोर लाइमोनफ्रा दिनै सोरबा जौ जुवा गाज्रि खामानियाव आखाइ होदों बेफोरो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव दा बिसोरो थाबैनो बे गाज्रि खामानिखौ नागारगोन होननानै आं मिजिंथिदों बिनि प्रुफखौ बिथाङासो खालामनांगोन आंहा जेबो खालामनांगौ गैया मानोना बे केसजों आंहा जेबो लोब्बा गैया राजखान्थिनि नामाव बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंबोदों दिनैनिल' खोथा नङा थांनाय 19 बोसोराव नायबा नुगोन जि समाव जों पावाराव गैयामोन सोमावसारदोंमोन बै समावबो जोंखौ जोबोद गाज्रि बाथ्राफोरखौ बुंबोदों नाथाय बेजों मा लाब जाखो बेजोंथ' जेबो लाब जायाखै आरो दिनैबो नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै जुदि बिथाङा मायबा मोनसे सानदोंबा जोंनि राजखान्थि खहा खालामगोन मायबा खहा खालामगोन बेथ' जेबो जानाय नङा बिनिख्रुइ लाबा बेवहायनो दङ बास्तबखौ रियेलिटिखौ फेस खालामनांगौ आरो माखासे नंखायनिफ्राय गोजानाव फैनानै गोग्गो लामाजों समाज दानो नाजानांगौ मानोना बिथांमोना सोमावसारनायावबो दङमोन 19 बोसोर राजखान्थियावबो फैनानै खुंथाय गोहोखौबो सामलायनो मोन्दों बिनि उनाव दिनै समाजनि हालोदा मा अबस्थायाव दङ समाजाव गोजोन थासारि लाबोनांगौखौ बिथांमोना खुनु नाजायाखिसै हाथियार फ्रि खालामनांगौ बेवहाय बिथांमोना जेबो नाजायाखिसै दिनै ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखायबो जेबो स्किम गैया खालि मोनसे ब्लेम गेम मालायनि सायाव दाय जाबसिननाय मा जाबसिननाय नंखाय बांखाय खोथाफोरखौ बुंनाय भारतनि इन्टेलिजेन्सआ खाना जागोन नामा बिसोरहा मेगन गैया नामा बिसोरहा खुनु माने सर्स गैया नामा दा बेबायदि समाव जिफोर खोथाफोरखौ सासे गोबाव सम मोनसे खुंथाय गोहोनि गुबै बिबानाव थानाय सुबुङा बुंनाया जोबोद लासिंसिं बाथ्रा दा नंखायनो जि खोथाखौ बुंदों बिथाङानो प्रुभ खालामनांगोन आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया बे अडिटखौ बिथांमोना जि एसेम्ब्लिनि खोथा बुंदों बे अडिटनि सायाव मानो बिथांमोना जेबो एक्सन लायाखै दा दिनै बेखिनियाल' नङामोन दिनैसिम 2020सिम जोंनि सरकार फैजासिम गासै 2900 करोड़नि लायबिलिटिस दङमोन दा बे खोथाखौ बिथांमोना बुङाखै जे अडिटनि सायावसो बुंदों जे लायबिलिटिया मानो जाखो फैसा दाहारा मानो जाखो मानि थाखाय बे दाहारा जाखो दा जोङो दिनै अडिट खालामनायखायसो मिथिदों 1500 कौटिनि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों जेरावनोखि खुनु फान्ड गैया सर्स गैया जेबो गैया बे फैसाया मिसइउज जागौमोन दिनै 2900 करोड़निफ्राय लाबोनानै जोङो 1000आव बेखौ अडिट खालामनानै लाबोनो हाबाय आरो आं मिजिंथिदों जोङो फिजिकेल भेरिफिकेसन खालामनायनि उनाव आरोबाव जोङो खमसे खम 400-500 करोड़ थाखाया आरोबाव बेयाव क्लियार जाबावगोन जिफोरनिखि नंखाय अब्ला जोङो दिनै बेखौ जेनुइन जि बिल होनांगौ बियो 500 कौटिसो हयथ' जानो हानाय दा बेनिखायनो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट बियो आदारवाइज बेवहाय गोबां फल्स बिल दङ बेवहाय गोबां सिडि फान्डनि नामाव जायखौ सिबा नायोमोन बेवहाय गोबां फल्स बिलफोर दङ खुन्दुं कम्बलनि बिलफोर दङ जायफोरनिखि रायजो राजानि थाखाय दिनै खामानि मावनो गोनां फैसाफोरखौ बेवहाय मिसइउज खालामदों दा बेफोरो जोबोद दुखुनांथाव बिथांमोना दाबो रियेलिटिजों फेस खालामनो नागिराखै दिनैबो जोंहा गोरिब गुन्द्रा दङ माने लेखा फरायनो थाखाय दाबो गथ'फ्रा जथेस्थ' खस्थ' खालामनाङो न' बां गारनानै हाजिरा मुजिरा मावनांदों जोंनि आइजोफ्रा दाबो राजा लामायाव हाजिरा मावगासिनो दङ बे 19 बोसोराव बिथांमोना बेफोरखौ जोबोद स्कप मोन्दोंमोन खामानि मावनो थाखाय दा बेफोरखौ मावाखै आरो फारसेथिं गभर्नमेन्टनि थाखाखौ मिसइउज खालामजोब्बाय आरो दिनैनि समाव फैनानै बिथांमोना जेफोरखौ एलिगेसनफोरखौ होदों बेयाव खुनु माने बास्तबता गैया दा नंखायनि मदद लानानै मालाबाबो हारि दानो हाया मालाबाबो जौगाहोनो हाया नंखायनो जोंनि समाव जों बेफोर खामानिखौ मावाखै आरो इयुनावबो मावनाय नङा हारि जौगानायनि थाखाय ओनसोल जौगानायनि थाखाय जिखिनि बिबान दङ बेखौ जों मावलांबाय थागोन